जों आरोबाव जायगा दाबसेयाव थांगासिनो दंबावो मानो होनबा बैयाव अन्थाइ दङनो बे अन्थाइयावहाय हाजो नालाय बियो माने जिब जुनारफोरखौ जालाबो जाख'नो हाखाया हाजोआव बयबो मिथिखागौ बेनिफ्राय बे अन्थाइनि सायावहाय मैनि आगान थायो जाहैदोंना मैनि आगान बेनिखायनो जों दसे नायनानै फैगोन माने थानोबो हागौ थायाबो जानो हागौ माने रानिंबो नुबाय थाया होनब्लाबो मैनि आगान थायो होननानै बुंदोंना बे जायगायाव जों फैदों नै मानसिफ्राबो थादोंना बे निजरानिफ्रायनो दै लोङोमोन नै बिनिफ्रायनो दै लोङोमोननो खथ' गाहायाव थादों दा बे समाव दा बैनिफ्राय साप्लाय जाजोब्बाय दैया हाजोनि नालाय टेनसन गैया ओरै टेनसन गैया आरोखि बिलाय नै अन्थाइफ्रा नै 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 बिलाय नै बिनिफ्राय दै लांगासिनो दङ नै बिलाय नै जायगाया हाजो एखेबार औवा बागान बायदि मोनबाय आंनि औवा बागान बायदिसो मोनलायलांबाय आङो आंनाबो एसे दङ बाराङा एसेनिफ्राय खमसिन जागोन होनबाबो बुंबाय आङो नै अन्थाइया नै मैनि आगान आच्छा मानो होनबा अन्थाइयावनो मैनि आगान दं जाहैदों अट'मेटिक माने गानायनि मा सिस्टेम बेखौ बुंनो हाला आरोखि ना मैनि आगान दं जाहैदों बियो महा जागोन मिथिला आरोखि ओइ साप আছিল নে পাথর তোর ওপৰত এটা অৰিজিনেলতে সাপ আছিল পাথৰৰ ওপৰত কিন্তু তলত থাকিল নে এইখিনিতে থাকিল नै जों बेयाव थाबायबोदों अन्थाइ गिदिर गिदिर नालाय नै बेयाव दसे जिरायनोसै आङो जिरायबाय नै आङो दसे अन्थाइ गिदिरथारना बियो बिराद बरिया बिराद मोजां ना मोजां नै अन्थाइया गिदिरथारलै नै बे अन्थाइ गोजा दै बे अन्थाइ गोजा पत्थर है ये पत्थर है कुछ नहीं है माटी नहीं है पत्थर है ये देखो बहुत अच्छा है ना घर भी है उधर ऊपर में जों गाहायाव थांले मानो होनबा दा हाग्रा जाबाय नालाय बबे मोनसेया जागोन बेखौ बुंनो हाला बेनिखायनो आरो एसे हाग्राबो दं नालाय बेनिखायनो जों थांथ'ला आरोखि माने अन्थाइयाबो गोबाङैनो ना माने गोबाव जाबाय बे आदैयाबो ओरै फैया माने जोंनि साइडजोंसो एसे ओइयौ बरिया बरिया जायगायाथ' नै गाहायाव थाबायलै बियो बेबायदि अन्थाइ सायावनो बे आगाना गोग्गोम दंखायो आरोखि माने अन्थाइनि सायावनो मै आगान दं आरोखि ना गोग्गोमना आसरितसो आरोखि माने दा हाग्रा जाजोब्बाय अन्थाइयाबो गोबाङैनो दं बबे मोनसेया जाखो बुंनो हाला आरोखि ना माने सब जायगायाव मोनसे मोनसे सिन थायो गोबाव जाबाय आदैयाबो दिनैसो फैदों नै दिनैसो माने मैया फैदों जों हर थाबाय हर थानानै जोङो बेरायबाय हरै बेरायबाय इयावबो फैबाय नै जोङो फैबाय हाजो एखेबारे हाजो ना बिलायनो बेफोर अन्थाइखौथ' आं गोदो नुयोमोन बेनिफ्राय बिदियावबो साइनिं गोनां अन्थाइ थायो दे हाजोआव सना बायदिसो मोनगोन साइनिं अन्थाइ थायो सना डायमन्ड बायदि मोनगोन नोंसोरो मालाबाफोर हाजोआव थाङोबा नुगोन आरोखि ना आंनि बुंनाया नंमारगौ ना नंमारा मालाबा हाजोआव थांबा अन्थाइ बिराद थानायावहाय मोनगोन आरोखि जोङो थाबायफिनबाय गाहायाव थाबायफिनबाय नै जों मानसिफ्रा बुङो जोंनि आसामाव थाग्राफ्रा हाजोआव थाबायोब्ला जलगब जलगब थाबायो होननानै बुङो आं नागालेण्डनिफ्राय फैदोंबा आंखौ जलगब जलगब थाबायो होननानै बिराद मिनियोमोन गामिनि मानसिफ्रा मानो होनबा हाजोनि मानसि थाबायनायनि आइथिंआ एसे बेलेग जाहैदोंना आंथ' मिन्थिया माने आं होजो थाबा न'आव फार्स्ट फैबा आंथ' बर' भाषाबो रोङामोन नालाय दाथ' बर'खौ रोंबाय बिराद बर'खौ पियर जाबाय दा मोनसे मोननैया आरोबाव दंबावो आरोखि ना बर'खौ मोनसे मोननै महाबा
गिदिं गोदा रायलायनाय खोथाखौ आं बुजिया आरोखि ना दा बुङोमोन आंखौहाय हाजोआव थाबायोबा मानसिया जलगब जलगब थाबायनाय मिनियोमोन आंखौहाय दा बेनिखायनो नोंसोरनो खोन्थाबाय आङो इधर घूम रहा है हम लोग उधर है ठीक है हाँ मैया लोगो मोनदों बे सेंग्राखौबो जों रायलायबाय थादों दा आंखौ सिनायनानै थांबाय नैबे मोजाङानो दे दिनै देवबार गिर्जायावहाय माबा माबि खामानि मावनो थांगासिनो दं होनदों बियो थांगासिनो होनदों सान्दुं दुंबाय नै बिराद मोजां जायगाफ्राथ' मोजां जायगाफ्रा जोङो बेरायलाबायफैदों नैबे आदैनि बिब'आनो बेयाव बेरायलाबायफैदों जों नै हाजोबाबो दैखर दंबावो दै नै बाब नायसिगोन दैखराखौ नायसिगोन दैखराखौ नायगोन जों बेसे गोथौ ओह दैखराथ' बिदिसो नै माने एसे खस्थ' जोंनि आसामनि बायदि नङा आरोखि ना एसे खस्थ' बियो आमार आसाমৰ নিচিনা নহয় অলপ বাহিৰত কাৰণে অলপ প্ৰব্লেম মানে গোৱাটো কিবা ক্লিন নহয় অলপ আইৰণ আছে মানে এইফালে सब जगह इधर पानी भी फिल्टर करता है ना क्या है मालूम नहीं ये देखो ओ उधर तो काहुरी है क्या है कुछ क्या है उधर ये देखो बनाना भी देखो उधर है बहुत अच्छा है जोङो बेरायनानै दसे जिरायनानै माने जों बेरायफैयो बिनि बिब' बिनानावखौ लोगो लाफैदों आरोखि ना जाथिफोरखौ लोगो मोननानै नै मालाय बेसेबां गोजोननाय दंना बिब' बिनानाव जाथि खुरमाखौ लोगो लाफैदों आंनि गारिखौ लाना फैदों दा नै बेजों गोजोननाय लाग्रोनि जे बेजों गोजोननाय लाबाय बिराद जोंहाबो सानसे समाव बिदिनो ना बुरैलांगोन बोरायलांगोन बिदिनो जागोन उनाव जोंहाबो बिदिनो जागोन अन्थाव बाथाव दाथ' जों सेंग्रायैनो दङ गोख्रोङै दं आरोखि ना बे समावनो जों मोजाङै थानांगौ देहाफोरखौ मोजाङै दोननांगौ एसे गोसोखांनांगौ जों गोदोनिखौबो बयखौबो खावलायबाय आङो रायलायबाय बिसोरो रायलायगासिनो दङ ने बिब'जों जोङो दायो बे आबैजों रायलायखांबाय जोङो रायलायनानै थांफिनगासिनो दङ जोङो जोंनि थानाय जायगायाव थांफिनसिगोन जोङो बे फुख्रिया 40,000नि लाबायमोन आं नै बे फुख्रिखौ आदैया 40,000नि लाबायमोन नै इनिफ्राय आदै मा जाफिनखो फानफिनबाय अ 40,000नि लानानै 1.5 लाखनि फानफिनदोंमोन बेखौ फुख्रिखौ बेनिफ्राय जोङो लामा मोनफिनबाय नै बिराद हाद्रि जायोना एखेबारे सालायखायो आरोखि हाजोआव सालायग्राना डेन्जारथार बेफोरनो नै उल्थाबो थाबायबावोसो आंहा जों दहाय गेट जाहैना नै बेनोमोन गेटना जोंबो ओरैसो गिदिंनानै हाबफैदों आरोखि ना गेटना बेनोमोन नै गेटना बेनो बेटारि गारि फैदों माबा जिरायनो बाइकसो बाव नै माबा माबि फानफैदों बिराद इन्ट्रेस्टिं बिराद इन्ट्रेस्ट ना नै मालाय बाइकजों इदि फानो आंबो फाननो हागोन नामालै इदि बैयावबो थांनानै नै ना मोनो ओरैनो दै बेयाव दैया लोमबायथाय बिराद ना मोनो आरोखि ना मैया आं नुखादों मानसिफ्रा लाना फैदों दिन्दांनो माने दै लोमलानो बेयाव बिराद ना मोनो आरोखि ना आब'जों गोजोननाय लागोन माने नै जोंनिजों माइया गायनानै ओंखारजेनबाय ओमफ्राय ओरैहाय दासो माबादों आरोखि मा होनो दासो गायजेनदों आरोखि ना याव गायनानै नै दासो जाहांदों
बिराद लेट जायो दै लोमनायनि थाखायनो एसे गोबाव लायो आरोखि ना नै ओरैहाय एसे गोबाव लायो आरोखि ना जोंनिजोंलाय ओंखारजेनबायानो माइआ ओंखारजेनबाय नै बेयावहाय दैया लोमोला नाया बिराद ना मोनो होनदों यार पानी तो फुल है कोई और फुल हुआ वैसे क्यों है ताते मच्छी आए कोई मच्छी जो आता है मच्छी आहा बिसद और बरसी लोया फांसी लोया जे लोया उठाया लय जाए कोई यार बहुत पाए मच्छी बहुत पाए याते बहुत ভাল জাগা না ও আর রেল সাইটিং আছে তাতে রেল সাইটিংত কিবা কি কয় খৈলা লৈ যায় খৈলা তো রেল সাইটিং আছে তাতে আমি যোৱাকালি বেৰায়া আহিছোঁ ইয়াত আমি बहुत बाल सुंदर जगह से वाओ ये बहुत अच्छा है ये देखो कितना अच्छा है ये देखो वाओ जो रेल साइटिंग का सामने उधर है जमीन था उसको वो सरकार ने लिया उसका बाद में वो जो जमीन गया उसका पैसा भी दिया बोला कोई आदमी का 12 लाख 20 लाख 30 लाख ऐसा दिया बोला उधर देखो उधर हम लोग जाके आया कल उधर भी गया और इधर भी गया है हम लोग पैदल से गया है बहुत अच्छा है असम में ऐसा है ना ये देखो कितना प्लेन है ये देखो वाह कितना सुंदर है बहुत अच्छा है ना जोङो दायो रायलायखांबाय रायलायनानै जोङो थांगासिनो दं थाबायगासिनो दङ जायगाफ्राथ' बिराद गोबां जायगा आङो नायबाय बेरायबाय मैया फैनानै बिराद मोजां जादोंना जायगाफ्रा बिराद मोजां बहुत अच्छा है जगह भी इधर देखो मैंने जो जगह में गया आप लोग को पूरा जगह मैंने दिखाया है आप लोग भी अच्छा लगा ना नहीं लगा आप लोग को ही मालूम होगा मेरे को तो बहुत अच्छा लगा है ये रोड तो पूरा शिलोंग जाता है ये शिलोंग जाता है ये रोड पूरा मेघालय शिलोंग बांग्लादेश भी जाएगा लगता है इधर शिलोंग गया तो बांग्लादेश भी जा सकता है इधर हमारा ये अंकल है ना उसका घर वाला को मिलने के लिए आया है इधर इसके लिए उधर हम लोग गए जाके आया हम लोग घूम के आया है और देखो ये क्या आया है ये देखो सामान कुछ लेके आया है ये देखो बाहर का वो बाइक खराब और कुछ स्क्रैप को लेके गया है ये देखो बहुत अच्छा है ना जगह तो बहुत मस्त है मस्त जोङो बेरायबाय बेरायनानै जों थानाय जायगायाव थांफिनगासिनो दङ আমার ইয়াত ঘূৰি কিনে আমাৰ যি জাগাত থাকি আছে তাতে যাই আছে वापस চাব পাৰিব আমি ভিডিঅ'টো ইমান দাগলৈকে কৰিছে ये देखो मैंने उसका वो चीज़ उसको ही लिया मैंने लगाने के लिए देखो मैं भी घर लेके जाएगा और उसको लगाएगा कुछ करेगा थोड़ा बाद में हम लोग तो वापस आ गया और पूरा जगह घूम के आया हम लोग अभी वापस आ गया मैं इधर ही वीडियो को इधर ही रखेगा ठीक है आङो भिडिअखौ इयावनो दोनथ'नाय जासिगोन हामबायसै रायजोफोर नायग्राफोरनिसिम जोङो थांफिननोसै दायो जोङो अलरेडि मैयानिफ्राय फैनानैहाय आलासि जाबाय आलासि जानानै जोङो दायो थांफिनसिगोन दिनैहाय आङो गारिखौ सालायफिननोसै बयनिबो सिगाङाव हामबाय होनो आङो आंनि नायग्राफोरनिसिम आरो आङो दायो आंनि गारि सालायनायावहायबो नोंसोर हेफाजाब होदो जिखुनु आं एसे बोजों थांलाबायो मानसिफोर लिंलांला बेनिखायनो बे समावहाय आंनि थाखायबो एसे आर'ज खालामना होदो लामाफ्राव जिखुनु थांनाय समाव जेबो दाजाथों होननानै बयनिसिम आङो खावलायनाय थाबाय आर'ज नोंसिनिसिम इसोरनि आर'ज गाबनाय थाबाय हामबायसै थेंक इउ आलासि जानानै नै जोंहा आरोबाव खोथाया एसे थाबावबायसो नै आलासि जाबाय आरो बयबो दायो लोगो लाजोब्बाय थांनोसै गाड़ी
हामबायसै